देरहाखौ नुवाखै माथो बहा थांदों देरहाया नों देरहाखौ नोजोर होगासिनो ना औ दङ मादै आदैया गोजौनि खथायाव दङ मादै नोंथ' बेलेग दिन आंनि रुमाव फैफेरानो माथो दिनै फैनाय हिसाबाव माबाफोर मोजां खबर लानानै फैदों बायदि मोनदों आङो देसाय बुंसाय मादै माबाफोर मोजां खबर दङ नामा जोंनिसिम खबरखौथ' मोनखाबाय जानांगौ नोंसोरो नोम्माजों रायलायजोबखाबाय जोङो गासै खोथाखौबो नोंसिनि हाबाखौ गाजा गोमजा ग्रोम ग्रोम खालामनो जों सानदों अलंबार जोमै आरो नोंजोंथ' गासै बाथ्राखौबो मोजाङै मिथिजोबलायखागौ नङा होमबा आं दा बेखौसो बुंनो नागिरदों दि नों दा देरहानि थाखाय जोमैनि खांजाना लानाय बिनानावखौबो जोङो रायलायखाबाय नोंसोरनि जुलिनि उनावनो जोङो बिसोर सानैखौबो जुलि होनो थाखाय रायलायबाय नों मा सानो मादै रायलायनायाथ' जेबो गोरोन्थि जायाखै नाथाय आइ आरो आफामोना बोरै साननो हाखो आदानि अबस्थाखौ नुनानैबो बोरै हाबानि खोथा सानखो बिसोरो अलंबार देरहायाथ' बैसोबो जाबायना बैसोआथ' जाबाय नंगौ मादै दाबोसिम माथो आदानि थानाय जानाय लोंनाय गासैबो गथ' गोरलै बायदिसो अब्ला बेखौ माबोरै हाबानि खोथा साननो हाखो हाबा होगोन नंगौ नाथाय हाबानि उनाव गुबुन सिख्लाखौ लाबोनानै दुखुसो होनाय जागोन नामा खस्थ'सो होनाय जागोन नामा मादै एसे साननानै नायबावोब्ला मोजां जागौमोन नामाथाय जों मोजांनि थाखायसो खालामनो नागिरदों अलंबार हयथ' हाबा जायोब्ला एसेसो मोजाङावबो फैनो हागौ मादै नोंसोरखौ जुदि गासैबो मोजांनि थाखायनो साननानै मावखाबायब्ला आरो आंनावथ' मानोथ' संफैबावखो मा आंखौ माबाफोर बादा होगोन एबा माबाफोर बुंगोन सानदों नामा नोंसोर जेखौ मोजां मोनदों जेखौ साननानै मोजां नुहरबाय बेखौनो माव नाथाय बेनो जाहाथे मालिक सिख्लाखौ लाबोनानै दुखु खस्थ' मोनफैया गोसोआव लाखि सि मोजां जायासै आं मादैनि सिगाङाव बेबायदि गोरा राव बाहायनो नाङामोन बाथ्रायाथ' गाज्रि नङा हयथ' आदैया हाबा खालामखांनायनि उनाव एसे मोजाङावबो फैनो हागौ हे सोर नोङो आदाखौ नायहरदो आदाया जाहाथे बे अबस्थानिफ्राय मोजाङाव फैयो सानसे मानसि गिदिर जायो आदाया मानसि गिदिर जायोब्ला आरो जोंनि न'खरा बेसेबां गोजोनथाव जाबावगोन जोंनि न'खरा बेसेबां रंजानो फैबावगोन आंनो हिन्जाव लाबोसिगोन आंनो हिन्जाव लाबोसिगोन आंजों गेलेनो आंनो पुतुला लाबोना होफैसिगोन आं पुतुला चेंग्ला बि जागोन पुतुला सिख्ला गेलेगोन आंजों बाज्लो बाज्लो गेलेगोन नाङा आंनो रावखौबो नाङा आंखौ बुगोनसो बियो आंनि जाग्राखौ सिख'नानैसो जाजोबखागोन बियो नाङा आंनो पुतुला नाङा आइखौ बुंगोन आंनो पुतुला नाङा होनना आंजों गेलेग्ला आंनि आगै दंखायो आंनि बाबु राजा दंखायो नाङा आंनो पुतुला नाङा आदा नों मा हारसिं फुखिलाबायगासिनो मा जादों काति नोंसोर गासिबो काति मोजां नङा थां मोजां नङा नोंसोर गासिबो रावबो मोजां नङा आदा हामाथ' बिदि बोराबबा आं नोंनो चक्लेट लाबोआ काति नोंसोर गासिबो काति रावबो मोजां नङा नोंसोरो रावबो मोजां नङा दहायनिफ्रायनो आं हारसिं गेलेगासिनो आंजों मानो फैयाखै नोङो गेलेनो आंजों मानो गेलेनो फैयाखै नोङो काति नोंखौबो गाज्रि मोनदों आं रायलाय आं थां आं नोंजों गेलेयाबो आं आदा बिदि बोराबनो हामा बोराबनो मोना आं नोंखौ गोजान जायगायाव बेरायनोसो लांनो नागिरदों नों मैया बुंदोंमोन ना आगै राजा आंखौ गोजान जायगायाव बेरायनो लां आं बेरायनो थांनो लुबैदों आं चक्लेट जागोन आङो मैदेर नायगोन होनना बुंदोंमोन ना नोङो थौ आं नोंखौ बेरायनो लांनोसै थौ आंखौ बेरायनो लांगोन थौ बेरायहैनो थौ आदा आंनि मोनसे खोथा मानिगोन ना आं चक्लेट होबासो होगोन दे आं नोंनो चक्लेट बुरजा बायनानै होगोन दै ओमफ्राय आंनि लोगोफोर फैगोन ना जोंजों बेरायफानो बे लोगोफोरखौ नोङो डिस्टार्ब खालामनाङा दै रावखौबो रायनो नाङा दै मोजां रायलाय आबु जोमै गुमैयाथ' खम साइज जाखागोन बियो ना खम नङा बारासो नोंनि गुमैया साइजआ गोबां बारासो आगै अलंबारजों लोगोसे अलंबारनि बिदायाबो फैफागोन नोङो मोजां रायलायनानै लादो दे खोनानो मोन्दों देहा लानानैलाय एसे दुरबल होननानै उनाव मोजां जानो हागौ बियो आब' आं लोगो हमा नामाथाय कारन बिनि बिमायानो आंखौ मोखां दादुरै होननानै बासिखाबाय आरो बेबो आंखौ बासिथोंसै बिमाया बुंबालाय माथो जानो आगै बिमाजोंथ' नोङो संसार जाया नोङो बे सेंग्राजोंसो संसार जागोन दा नोंसोर सानैनि गोसोआ गोरोबज्लायबानो जाबाय आगै हरनि सफैबाय बांद्राय मोखां दरसि थाबाय थानांला एसे गावखौनो फ्रि खालामदो आदा नों बेयावनो थाथ'दै
आं नोंनो चक्लेट लायनानै फैनि आं लाजियो सिख्लाफोरखौ लाजिनो नाङा दे आदा बिसोरो नोंजों गेलेगोन दे नों थाथ'दो आं नोंनो चक्लेट लानानै फैनोसै दै ओइ फाग्लि माखै फारसे मोखां जानानै थांखो बियो लाजिगोन नोंनो थां बिनि खाथियाव थानानै रायलायहैदो आं दसे बेथिं खारलांनोसै दे नोंसोर दा रायलायखांबाथाय जों लोगो हमनोसै आयु माबा हाजौ जेवसो मिनिबाय थाबाय आरो आं माब्रै रायलायहैजेननांगौ जाखो दे नों देरहाना आंनो आंनि आगै लाजाया चक्लेट लायनो थांदों नोंनो होखायाबो आं चक्लेटखौ आं हारसिंसो जाजोबखागोन आंनो बुरजा चक्लेट लायनो थांखादों आं गियो नोंखौ नों आंखौ मानो बिदि देग'ग' नायबाय थादों मा मानसि नुफेराखै नामा नोङो आं मा सोंदों आरो बेयो मानो हारसिं बेलेगसो फुखिलाबायबाय थाखो आंखौ गिनो नाङा आं नोंनि लोगोसो आं नोंजों लोगो जागोन लाजियो आं सिख्लाफोरजों लोगो जानो आं लाजियो आं नोंखौ नाया आं चक्लेट जानो थांनोसै आं चक्लेट लायनो थांनोसै आंहालाय ओइथिं मैदेरबो नायनो थांनोसै नों थादो दै नों थादो माबायदि सेंग्रा मा फंसेबो सोंनायनि फिननायखौनो होनो रोङा बेबायदि सेंग्राजों आं जुलि जानो मा रायलायखो आगै आब' गोबां खोथा रायलायबाय सुखु दुखुनि गोबां खोथा रायलायबाय नोंसोरो आंखौ बेजोंनो खुसि ना आगै नों गोसोआव मा सानदों थारलायनो बुंनानै ला नोंहा जुदि बेजों गोसोब्लासो जों नोंखौ जुलि होगोन नङाब्ला जों जबरदस्ति खालामा आंलाय आरो माथो होननो आब' उन्दै समावनो बिमा बिफा गोमाजाबाय दायो आमाय आनैनि खांनाय फेदेरनायावनो आङो दिनैसिम थांनानै दङ आनै आमाया जुदि आंखौ बेजोंनो खुसिब्ला आं बोरै बिसिनि खोथाखौ फेलें खालामनो बिसोर जेराव खुसि आंबो बेयावनो खुसि